गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै जों बेयाव थुबुर क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि बानजायनायाव जों दिनै बेवहाय थुबुर जादों। खारनानो जाहैबाय जोंहा बड' पिस एकर्डनि जोंहा सासे सिगनेटरि बिथां मानगोनां जोंहा डिआर नाब्ला सारनि गाबोनहाय जोंहा हियारिं दं। दा बे हियारिंआ मोजाङै मोजां जाहाथे पजिटिभ मोनसे रिजाल्ट मोनो बेखौ जों आसा खालामनानै दिनै बेयाव केन्डेल लाइट सावनानै अबंलावरिनि खाथियाव जों दिनै आर'ज गाबनो बाव थुबुर जादों। जों सानो निस्सय पजिटिभ मोनसे रिजाल्ट फैगोन। दिनैनि दिनाव बिथाङाबो सासे सिगनेटरि जानानै दिनै उदां अख्राङाव फैनांगौमोन, नाथाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव थानो गोनां। दा दिनैनि दिनाव बर' हारिया जोबोद गोनांथि, मानोना बिथाङा बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि थामोन्थानि थाखाय बर' हारिनो मोनसे अख्रां गंसे नागिरनानै बिथाङा 34 इयार्स स्ट्रागोल खालामदों बिथाङा। दिनै जों बिनिखायनो बिथांखौ दिनै जों बर' हारि हिसाबै जों माने आसा खालामो बिथाङा उदां अख्राङाव फैनानै बर' हारिखौ सिबिनो मोनसे खाबु मोननांगौ।